खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। गुवाहाटी सिटी एफसी निफ्राय आन्डार 10 केटेगरियाव फुटबल गेलेग्रा प्रीतम ब्रह्मआ अल इन्डिया फुटबल फेडारेशनजों जार्मानी वर्ल्ड कप उइनार मेसुट अजिलनिफ्राय एवार्ड मोननो थाखाय सेलेक्ट खालामजाबाय। गुवाहाटी सनायगुलिनि प्रीतम ब्रह्मआ इन्डियानि टप 10 लिस्टआव सेलेक्ट खालामजादों आरो बिथाङानो आसामनिफ्राय सिगांसिन बे एवार्डनि थाखाय सेलेक्ट खालामजानाय। कामरुप डिस्ट्रिक्टनि चाइगावआव इलेक्ट्रिक बिल लांनो फैनाय अफिसार्सफोरखौ साब्रै गामिनि मानसिफोरा हमनानै बुदों। लोगोसे बिसोरनिफ्राय 64,000 रां एबा 64,000 रां आरो गंनै मबाइलखौ लादों आरो अफिसनि गारिखौबो बुफायदों। साब्रै दायनिगिरिफोरनि मुङा मकिबुल हुसैन, महिदुल हुसैन, हाकिमुद्दिन आरो बिनि फिसाज्ला। बिसोर साब्रैखौबो बक' पुलिसआ दा एरेस्ट खालामबाय। गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव मैया टिचार्स डेआव आसाम गभर्नमेन्टआ डाइरेक्टरेट अफ बड' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजेसखौ अफिसियेलि एनाउन्स खालामबाय। लोगोसे गुवाहाटी कलाक्षेत्रनिफ्रायनो आसाम गभर्नमेन्टआ 10 स्कुलफोरनो बेस्ट पारफरमेन्सनि थाखाय एवार्डबो होदों। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिपिएल बा गोरिब थाखोनि स्टुडेन्टफोरनि थाखाय क्लास 9 निफ्राय इउनिभार्सिटि लेभेलसिम फ्रि एडमिशन खालामनानै होगोन, लोगोसे फ्रि टेक्सटबुक एबा बिजाबखौबो होगोन होननानै एनाउन्स खालामदों। इन्डिया आरो चाइनानि गेजेराव गोबाव समनिफ्रायनो दावराव दावसिया सोलिगासिनो। बावैसो सिगां अरुणाचल प्रदेश बर्डारनिफ्राय चाइनिज आर्मिफोरा 7 जायगानि मानसि एबा लकेल मानसिखौ किडनेप खालामनानै लानानै थांदों। मिथिनाय बायदिब्ला बे 7 किडनेप खालामजानायफोरा इन्डियान आर्मिफोरनो फिसा फिसा खामानियाव मदद होग्रामोन। किडनेप खालामजानाय फेमिलिनि मानसिफ्रा गभर्नमेन्टनियाव बिसोरखौ लाबोफिननो थाखाय खावलायदों। अरुणाचल बर्डारनिफ्राय चाइनिज आर्मिफोरा मानसि खावनानै लांनाया बियो फार्स्ट टाइम नङा, बिनि सिगांबो बिसोरो गोबां बेफोरबायदि खामानि मावखांबाय। मैया काजिरङा नेशनेल पार्कआव रयेल बेंगल टाइगार आरो हाग्रानि अमा मानैजों अरलायलायनानै मानैबो थैदों। काजिरङा नेशनेल पार्कआव अमाजों अरलायलायनायाव मोसानि थैनाया बियो सिगांसिन होननानै फोरमायदों। बांलादेशनि सेन्ट्रेल नारायणगन्ज डिस्ट्रिक्टआव मैया मोनसे मस्जिदाव एसि बेफ्रुनानै गासै 13 जन बा 13 जन थैदों आरो 45 जननि बारायानो गाज्रियैनो अर खामजादों। गासै मस्जिदाव 100 जनसोनि बारा मानसिफोर दं होननानै मिथिनाय जादों। हरखाबै गासै 8 एसिया बेफ्रुदों। बे जाथायखौ गेस लिक जानायनि थाखाय जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। बरपेटा पुलिसआ मैया 53 बक्सनि ब्राउन सुगारजों लोगोसे कामफेट आली बङाइगावनि आरो इमरान आली बिजनीनि 2 मानसिखौ बरपेटा रड सिमलागुरिनिफ्राय एरेस्ट खालामदों। अदालगुरि डिस्ट्रिक्ट गरायमारी गामिनि डक्टर राहुल बसुमतारीखौ मैया जरहाटआव सोरबा सिनाय मोनैया बुथारनानै गालांदों। बिथांनि बैसोआ 25 इयार्स। बिथाङा डक्टर जे.एल. साइकिया हमिअपेथिक मेडिकेल कलेज जरहाटआव जुनियर डक्टर महरै खामानि मावगासिनोमोन। पुलिसनि बायदिब्ला रुमाव डक्टर राहुलजों लोगोसे 2 लोगो थाफाबावोमोन। गावसोरनि गेजेरावनो नांज्लाय खमज्लाय जानायनि जाहोनाव बेबायदि जाथाय जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। पुलिसफ्रा दा बे केसआव इनभेस्टिगेशन खालामगासिनो दङ। 1,40,640 पस्टनि रेलनि एग्जामआ COVID-19 नि थाखाय जाथ'वाखैमोन। दा बे एग्जामखौ 15 दिसेम्बर 2020 निफ्राय जागायफिनसिगोन होननानै इन्डियान रेलवेसआ एनाउन्स खालामबाय। नर्थ इस्ट इन्डिया पेट्रलियाम डिलार्स एस'सिएशनआ कामरुप मेट्र'नि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन आरो अइल कम्पानिनि अफिसियेलफोरजों रायज्लायनानै गुवाहाटीआव जानो लागा स्ट्राइकखौ बोखारनानै होबाय। इन्डिया आरो चाइनानि गेजेराव दावराव दावसि सोलिबाय थानायावबो इन्डियान आर्मिया चाइनिजनि 3 मानसिखौ नर्थ सिक्किमनि 17,500 फिट गोजौ हाजोआव लामा आन्दायनानै थानायखौ बासायदों। इन्डियान आर्मिया चाइनिजफोरनो लामा दिन्थिनायजों लोगोसे बिसोरखौ जाहोदों लोंहोदों आरो मेडिकेल ट्रिटमेन्टबो होदों। सुथुर कान्ट्रिनि मानसिफोरखौ नांगौ समाव मदद होनानै इन्डियान आर्मिया हिउमेनिटी एबा सुबुंथि देखायदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट।
इन्डियायाव दासिम 41,06,586 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 70,640। हामनाया गासै 31,74,786। आसामाव दासिम 1,23,922 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 95,060। दासिम 28,507 नि देहायाव एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 352 जन। आसामाव मैया सानसेयाव कर'नाजों गासै 7 जन बा 7 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।